30,000 रायजो राजाफोर बेवहाय बाहागो लादों आरो बेखिनिखौनो लिंनाय जादोंमोन दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सिडली समष्टियाव जोंनि जि बाइ इलेक्शन बेवहाय केम्पेइन खालामनो फैदों बिथाङा मोनसेल' केम्पेइन खालामगोन बे हिसाबै दिनै बे मिटिं जादों फैगौ 8 तारिखआव बिथाङा फैबावगोन जोंनि जि फोसावनाय हाबाफारि बियो जोबोद गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ आरो एबार नुनो मोनदों जे सिडली समष्टियाव बेवहाय आरो गुबुन गैया जोंनि जि बिजाथि एनडिए नि बिजाथि एबा मित्रजोटनि बिजाथि बेवहाय बिजेपि आरो एजिपि नि थोंजों सापर्ट दङ दा बे हिसाबै जोंनि बिजाथिया 50,000 निफ्राय 60,000 बांसिन मोननानै देरहागोन निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा रोखा जाबाय आरो दिनै बिपि एबा बे थासारिखौ नुनानै बिथांमोना गिखांदों आरो दिनै बिथांमोना मिटिं खालामनो हानाय फोसावनो हानाय जेबो थासारि गैया हाग्रामा महिलारिजों जायफोर दङमोन बिथांमोना दिनै गैला रायजो राजायाबो गैला दैदेनगिरिफ्राबो गैला बिथाङा सानै साथामसो सेंग्राफोरखौ बाजारफ्राव लेक्सार होनो थिनहरदों ओरैबायदि थासारि जाबाय जे बिपि एबा थांनाय 17 बोसोराव रायजो राजाखौ जेरैबायदि थगायबोबाय सोबख'बोबाय नासयबोबाय बिनि फिथाइखौ दिनै मोनदों आरो इउपिपिएल बिजेपिनि सरकार फैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलाव सान्थि फैदों गोजोना बेवहाय अरायनि थाखाय फैबाय बयबो रैखाथि मोनबाय गासैबो हारिफोरनि हा हुनिफ्राय लानानै गासैबो जेंनाफ्रा दिनै लासै लासैनो सुस्रांजाबाय बेखौ नुनानै बयबो गोजोननाय मोनदों आरो नैबे बिसायख'थियानो फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसिनि जि बिसायख'थि बिनि फोरमानखौबो नैबे बिसायख'थियावनो होनाय जागोन गिनानै बुंदों बिथांमोना जिहेतु खालामनो हाला आरो इलेक्सनावथ' पाब्लिक गेदारिं लाखागोन दा गोहोम गोग्लैना गोग्लैयाखै नुगोन पार्लियामेन्टआव बिथांमोना जेनबाय एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोना जेनबाय आरो जेसेबां बिसायख'थि फैबावगोन बेवहाय बिपिएफआ जेनगासिनो थागोन आरो बारा गोबाव सम गैलिया बे नांगोलनि सावगारिखौ रायजो राजाफ्रा आरो नुनाय नंला बिथाङा सप्तासे हाग्रामा महिलारिया सप्तासे नङा बियो आरो गोबाव समनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफ्रा फिल्डआव नुगोन ना नङा आंहाथ' सन्देह दङ 4 बोसोराव नोंथांमोना रायजो राजानि जोङो गासैखौबो मावफुंदों जिखिनि खोथा बुंदों गासैखौबो मावफुंदों 100% जायाखै जानो हानाय बबेखौबा 60% 70% नाथाय माखासेखौ जोङो खोथा होयैखौबो जों मावदों दा नंखायनो मा मावदों बेखौ हाग्रामा महिलारिया जुदि मालाबा फैयोब्ला अफिसाव जिरायनानै रायलायोब्ला आं हाग्रामानो हिसाब होगोन कंग्रेसनि बिजाथि एबा कंग्रेस दोलोआ बिटिसिआव जेबो गोहोम गैया बिथांमोननि बाथ्राखौ रायलायनानै जेबो लाब गैया